इसोरनि अननाय आरो गोथार जिउनि खौसेथिया नोंसोर बयजोंबो थाथों। मानगोनां Reverend Father Michael Elango, Vicar General of Bongaigaon Diocese, Reverend Father Peter Wari, Parish Priest of Koilamoila, Reverend Father James, Father Silverius, Father Calvin Raj, Father Matthew Das, आरो गासै फादारफोर आरो सिस्टारफोर आरो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जायफ्रा दिनै सफैनो हाबाय आं नोंसोर साफ्रोमखौबो आंनि बे सेथि मिसाबुलि बावनायावहाय बाहागो लाफैनो थाखाय नोंसोर फैबाय बेनिखायनो आं नोंसोर साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होयो। दा बावैसो जों खोनानो मोनबाय आमाइनिफ्राय दिनै जों बे मिसाबुलियाव जों मोननै थांखिखौ जों लानानै जों बावगोन बेनो जाबाय आंनि सेथि मिसाबुलि बावनाय आरो नैथियाव आंनिनो आब' सिस्टार रुबिथा बिनि जोबथा समायथि लानायनि हामबाय होनाय आरो दिनैनि बे मिसाबुलियाव आं नोंसोर साफ्रोमनोबो नोंसोर आं इसोरखौ हामबाय होननि बिनिबो हामबाय समायथावगो ओ आफा नोंनि अनखौ बिजानसु তুমি জগতৰ পাদ করুছা তুমি জগতৰ পাদ করুছা जायो ओ
सानैखौबो जोंनि फेलिसिटेसन एबा आलासि सिनायथि होनायनि हाबाफारिया जोबथ'बाय। जों थामथि प्रग्रामाव थांदोनि बेनो जाहैबाय Swmdwn Parish ex secretary